गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सोरखारा फरायसाफोरनो स्कुटिखौ रानना होसिगोन। देग्लाय 2023आव जायफोर एचएस फाइनाल आनजादाव फरायसुलिफ्रा 60% एबा बेनि बांसिन आरो जायफोर फरायसाफ्रा 75% एबा बेनि बांसिन नाम्बार मोनदों बिसोरनो आसाम सोरखारा स्कुटिखौ होनो थि खालामबाय। गोजौसिन गेजेरारि आनजादाव मख'नाय जौखोन्दोजों उथ्रिनाय फरायसाफोरनो 30 नभेम्बर एबा बिस्तिबाराव स्कुटिखौ होनाय जासिगोन। देग्लाय गासै 35,000नि बांसिन फरायसा फरायसुलिफ्रा स्कुटिखौ मोननो हागोन। डक्टर बानिकान्त काकुति स्किमनि जोहै फरायसाफोरखौ थुलुंगा होनो बे बान्थाखौ आसाम सोरखारा बोसोरफ्रोमबो होनाय जायो। देग्लाय जायफोर फंबाय बिनानावफ्रा एचएस फाइनाल होगोन बिथांमोना गोसो होनानै मोजां फराय आरो न'खरनि दिथागिरिफ्रा फरायनाय लिरनाय जोथोन ला आरो नोजोर हो साफ्रोमबो जाहाथे जोंनि उन्दै फंबाय बिनानावफ्रा आनजादाव मोजां फिथाइ मोननो हायो। जोबोद दुखुनि खौरां। गोरबोआव थानाय सासे आइजोखौ हाग्रानि मैदेरा गाथारदों। रायजोआव मैदेर आरो मानसिनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथाया बांगासिनो। रायजोआव गोबां सुबुंफ्रा मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमादों। राङापारानि मालदां गामियाव रिता रापा मुंनि गोरबोआव थानाय सासे आइजोखौ हाग्रानि मैदेरा गाथारदों। सनितपुर जिल्ला राङापारा आमारिबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय मालदां गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव रिता रापानि जिउ खहा जायो। थैनाय समाव रिता रापाया फिसाय आरो 8 बोसोर बैसोनि गथ' थालाङो। जाथाया न'खरजों लोगोसे ओनसोलाव हाजासे दुखु मोनहोदों। बिटिआरआव राजखान्थिनि दुंबुर बारगासिनो। मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव जइन जानाया सोलिगासिनो। बिपिएफ दोलोनि मावथिफ्रा इउपिपिएल दोलोआव जइन जादों। 14 नं चिरां दुवार बियाबनि आरसाबारि प्राइमारि सिंनिफ्राय बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैनाया सोलिगासिनो। मैया 22 अक्ट'खालिबो आरोबाव साबा बिपिएफनि गोख्रों मावथिफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। बिपिएफ दोलो नागारना इउपिपिएल दोलोआव हाबफैनायखौ बिटिआरनि हाग्राफोरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा बरायनानै लायो। बिजेपि दोलोनि थाखाय मोनसे गेदेर खहा। सासेनि उनाव सासे दैदेनगिरिफ्रा बिटिआरआव बिजेपि दोलोखौ नागारदों। फेरगाव ब्लक कमिटि बिजेपि मण्डलनि बुथ कमिटिनि बारग' आफादगिरि आरो फेरगाव ब्लक बिजेपि मण्डलनि बारग' नेथारि जुबा मोर्चा आरो दानि फेरगाव मण्डलाव थानाय बिजेपि जुबा मोर्चानि लेङाइ आफादगिरि मनिन्द्र बर'आ बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव हाबफैबाय। बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया ससाइटिनिफ्राय जोखार जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों एम रन्जित बसुमतारीया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरन्दि वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव सलार फेन्सिं गायसननाय आरो रैखाथि हान्जाफोरनो बायदि गाननाय खसाब राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै दिनै बे बाथ्राखौ फोरमायो हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारीया। बेरगाव बियाबनि एम सिले थामहिनबा बिटिआरनि गेलेमु बिफाननि एम दावबायसा बर'आ बाहागो लाफानाय बे गाहाय खुन्थिया गायसननाय आरो फरेस्टार रैखाथिफोरनो गुदुं सुइटार हुइसेल जुथा आरो रेनकट रानखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंफोरो। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव एनसिसिएफ रेन्जार बिथांमोना बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।